खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाबोदों चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बे भिडिअआ जागोन जोंहा निजुत मयना आसनिनि अनलाइन एप्लाइ दा जागासिनो दं स' बेयाव माखासे जों SOPफोर नायगोन जों माबोरै खालामनांगौ बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि जों एप्लाइ खालामनो थाखाय मा खालामनो हायो एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ आं बेयाव खोन्थानाय जानाय नङा जों सार्च खालामदो दर्पण बेयाव थांदो नैबेयाव लिंकआव क्लिक खालामबा नैबे नुजाफैगोन दा बेयाव थांखांनायनि उनाव एप्लाइ खालामनो हागोन दायो बे एप्लाइआ HS फर्स्ट इयार स्टुडेन्टस एन्ड HS सेकेन्ड इयार स्टुडेन्टनि थाखाय बे एप्लाइआ जागासिनो दं जोंहा लास्ट डेटआ माब्ला नै एप्लिकेसन साबमिशन्स फर मुख्यमन्त्रि निजुत मयना आसनि 14 मैयानिफ्राय जोंहा जागायजेनबाय 14 आगष्टनिफ्राय 5 सेप्टेम्बर सिम जोंहा अनलाइन एप्लाइआ सोलिबाय थागोन बियो अनलि फर फर्स्ट एन्ड सेकेन्ड इयार स्टुडेन्टस HS स्टुडेन्टफोरनि थाखायल' आरो बेबो गार्ल्सफोरनि एन्ड SOP नायगोन जों एप्लाइखौ माबोरै खालामगोन दा जोंहा माखासे SOPफोर दं स' नायलांदिनि जों बेयाव माबोरै लगइन खालामनांगौ बेनि सोमोन्दै बेयाव खिन्थानाय दं भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो जेबो कनफिउज जानाय नङा गावबा गावनो खालामना लानो हागोन स' आंनाव माखासे खालामनो हायोमोन नाथाय आंनाव HS फर्स्ट एन्ड सेकेन्ड इयारनि जेबो डकुमेन्टफोर गैया स' बानायनो आं डकुमेन्टफोर मोनाखै स' जुदि बानायनो मोनोब्ला गुबुननिखौ आङो भिडिअ लाबोगोन नाथायबा बेयाव एसेबां गोराबो नङा दै गावबा गावनो खालामनानै लानो हागोन स' गोबाङानो आन्दायो अनलाइन दखानावबो खालामना लानो हागोन माखासे डकुमेन्टफोर आपल'ड खालामनांगौ दं जायखिजाया गासैबो डकुमेन्टखौ अनलाइन दखानाव लानानै थांखाबानो जाबाय स' मा होनदों बेयाव स्टुडेन्ट अफ क्लास 11 and 12 who are eligible for the मुख्यमन्त्रि निजुत मयना आसनि are required to submit their applications online through the दर्पण portal जायफोर eligible students first and second year बे only for girls दै बिसोरो अनलाइन साबमिट खालामनो हाबाय दर्पण पर्टेला नै आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नैबेयाव नै प्लिज फल' द स्टेप्स गिभेन बिल' केयारफुलि जों माखासे स्टेप्सफोर दं बेखौ फल' खालामबानो जोंनि एप्लाइआ जागोन स्टेप 1आव दं लगइन टु द दर्पण पर्टेल जों बेखौ जेब्ला एडमिसन लादोंमोन दर्पण पर्टेलाव जों खालामखादोंमोन दा जों बेखौ लगइन खालामनानैबाबो बेखौ एप्लाइ खालामहैनो हागोन स' माखासे पासवार्डफोरखौ बावनो हागौ दा जेब्लासिम नायलां भिडिअखौ अब्ला मिथिगोन मारै खालामनांगौ Go to the दर्पण portal and click on apply निजुत मयना बेयाव थांनानै नैबेयाव एप्लाइ खालामनो थाखाय HS बा HS बेखौ क्लिक खालामनो हागोन नै मबाइल नाम्बार होनो हागोन डेट अफ बार्थ 6 डिजिट पिनखौ बावब्ला फरगट डिटेल्स होनानै डेट अफ बार्थ होनानै बेयाव साबमिट खालामनो हागोन बेनि उनाव जोंहा मा होनदों for class 11 students use your existing दर्पण लगिन क्रेडेन्सियेल फर्स्ट इयारनि थाखाय जे HS नि 11 क्लासनि थाखाय मा होनदों एक्जिस्टिं जोंहा दंखायो जेब्ला एप्लाइ खालामदों अब्लानो जोंहा बेखौ लगइन खालामखादों नालाय बेखौ मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ एन्ड 6 डिजिट पिन होनानै बेखौ लगइन खालामनो हागोन जुदि लगइन खालामनो हायाखैब्ला फरगट पासवार्ड होनानै खालामबानो जाबाय फर क्लास 12 students login using your registration number enter your date of birth enter the default password 123456 बेयाव मा होनदों 12 फोरनि थाखाय 12 students girls students बिनानावनि थाखाय बेयाव HS second year students बेयाव क्लिक खालामबा नुगोन बेयाव मा होनो हायो बेखौ क्लिक खालामदो रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होदो डेट अफ बार्थ होदो पासवार्डखौ 123456 बेयाव फर्स्ट टाइमनि थाखाय पासवार्डआ जोंहा 123456 बेनि उनाव सेट खालामहैनो हाफिनगोन पासवार्डखौ नों मा दोननो हायो दोननो हागोन एप्लाइ फर निजुत मयना आसनि बेनि उनाव जेब्ला लगइन खालामगोन फर्स्ट पेजआवनो एप्लाइ फर निजुत मयना आसनिनि थाखाय जों क्लिक खालामनो मोनखागोन आफ्टार साक्सेसफुल लगइनआव सेलेक्ट एप्लाइ निजुत Moina Asuni scheme. Carefully enter update all required information in the applications form. गासिखौबो आपडेट खालामजोबनांगोन बेयाव सिङाव थाबानो गासिखौबो सिखागोन check all details carefully before submitting
submit खालामनायनि सिगां डिटेलफोरखौ नायबानो जाबाय other authentication खालामनांगोन students must complete other authentications during the applications process आधार नाम्बार होनानै other authentications खालामनांगोन OTP थांगोन बिदि खालामबानो जाबाय make sure that the other details provided are correct आधार नाम्बारा कारेक्ट जादोंना जायाखै बेखौ नायबानो जाबाय enter bank account details bank account details जानांगोन provide your own bank गावबा गावनि bank account खौ होदो the bank account should be seated with your other number दा मोनसे गोनां खोथाया जाहैबाय account नाम्बारा seated जानांगोन लिंक जानांगोन आधार कार्डजों स' लिंकआ माबोरै खालामो आरो लिंक जानायखौ माबोरै नायो नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन carefully enter account number and IFSC बेखौ मोजाङै होबानो जाबाय account number and IFSC कोडखौ make sure that the bank account is active and capable of receiving direct benefit transfer payment माने आधार कार्डजों जुदि लिंक थाबानो जोंना फैसाखौ मोनखागोन माने make sure the bank account जोंना एक्टिभ जानांगोन DBT लिंक जानांगोन आधार कार्डजों upload bank document upload a clear and readable scanned copy photo of any one of the following जों मा आपल'ड खालामनांगोन bank passbook first page showing account details bank passbook खौ जों आपल'ड खालामनांगोन ensure that the account holder names account number and IFSC code are clearly visible जानांगोन submit the applications submit खालामनांगोन application carefully review all the information entered in the application गासिखौबो मोजाङै नायजोबदो after confirming that all details are correct submit the applications गासिबो confirm जाखांनायनि उनाव submit खालामदो application खौ after successful submission an acknowledgement receipt will be generated acknowledgement receipt मोनगोन जेब्ला नों submit खालामखांगोन download and keep the acknowledgement receipt safely for future reference download खालामना लाबानो जाबाय check your application status regularly नोंनि applications खालामनायखौ जों नायनो हागोन status खौ students should log in to the Dorfan portal from time to time to check the status of their applications if माने लग इन खालामनानै बेखौ नायनो हाफिनगोन चेक खालामनो हागोन if an application is rejected or returned for correction the student must जेब्ला reject जागोन जेब्ला return जागोन नोंनि applications फर्मा जेनेबा निजुत मयनानि थाखाय एप्लाइ खालामदों मानि थाखाय जादों बेखौ मिथिगौ जों check the reasons for rejections correction rejection आरो correction खौ नायनो हागोन मानि थाखाय reject जादों मानि थाखाय correction खालामनांगौ correct the required information document बा correct खालामफिननो हागोन जुदि बिदि जायोब्ला resubmit the applications within the prescribed time important instructions for students फोरनि थाखाय मोनसे instruction दं बेयाव enter correct and genuine information in the applications form correct and genuine information खौ होबानो जाबाय check your other bank account number and IFSC carefully before submission submit खालामनायनि सिगां other bank account number and IFSC कोडखौ नायबानो जाबाय use a bank account link and seated with your other number bank accountआ जुदि seated जायाखैबा खालामनानै लाबानो जाबाय मबाइलनि गेजेरजोंबो खालामना लायो बेंकआव थांनानैबाबो खालामना लानो हायो स' नेक्स्ट भिडिअ'आव आं खोन्थागोन upload a clear and readable bank passbook and cancel check so upload a clear and readable bank passbook होदो cancel check बो हागोन account holder name थायो दै जुदि bank passbook गैयाबा बेखौ खालाम OTP फोरखौ शेयार खालामलाबायनो हादों do not forget to download and keep the acknowledgement receipt acknowledgement खौ खिन्थु डाउनलोड खालामथार keep checking the Dorfan portal regularly until the application is finally approved checking खालामबाय थादो जेब्लासिम एप्रुभ जायागौमानि applications फोरमा students are advised to complete the applications carefully and within the prescribed timeline to avoid rejections or delay in receiving the benefits under the Nijut Moina Sony माखासे फ्ल' सार दं जहाय मा बुंबोदों आं बेनो बेयाव दंफैयो स्टार्ट अफ हटेल क्लास 11 मबाइल नाम्बार डेट अफ बार्थजों 6 डिजिट पिनजों लग इन खालामनो हागोन फरवर्ड पासवर्ड होनो हागोन क्लास 12 नि थाखाय रेजिस्ट्रेसन नाम्बार होदो डेट अफ बार्थ डिफल्ट पासवर्डआ फर्स्ट टाइम लग इन खालामनायाव 1 2 3 4 5 6 दै 12 नि थाखाय सेलेक्ट स्किम निजुत मयना आसुनि स्किम आपडेट डिटेल्सआव थांदो बेयाव नाय बेखौ गावबा गावबो नायनो हागोन बेयाव मा दं सिम्पल अपेन खालामबानो बेखौ नुगोन SOP खौ नायगिरबावनो हागोन खनसेबाव ओमफ्राय डाइरेक्ट एसएस फार्स्ट इयार बा फार्स्ट इयार एसएस सेकेन्ड इयार गावबा गाव खालामनानै लानो हागोन स' भिडिअ'आ बेखिनियानोमोन
भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ सो माच